Bे आदाया गुसुं बुंना होदो खै बोसोरसो मावनाय जेनेबा बिसुबानियाव? आं बिसुबानियाव 11 बोसोर 11 ना? 11 years. बे बिथांमोना ओरैबायदि सिगांनि समावनो बिथांमोना बेबायदि रेडिअ'आवहाय खामानि मावबोदोंमोन आरो नैबे बाजै बियो आदानिनो हिनजाव बियो बिसुबानियाव गित गायोमोन आरोना ओरैबायदि मोजां बिथांनि गाराङा नोंथांमोना खोनासंनो हागोन मा मा केसेटनाव दंमोन बाजैया ओरैनो गोसोआव दङ ना? आंथ' गस्पेल गाना खनोमोन रेडिअ'नि जगिदिबो ओमफ्राय केसेट सिडि बागारायावबो दङ बियो बावजोबला नामाय गोबावसै मोनसेखौ गोसोआव दं आङो दैथुन होननाय फुंखा ओमफ्राय जिउनि देम्फ' 1 2 बेफोरखौ आं बेयाव आं खनदोंमोन आरो ओमफ्राय रेडिअ'नि जगिदिबो आं खनदोंमोन गानाफोरखौ गोसोआव गैला दायो बिजि जानानै दङ धन्यबादसै बाजैनि गितना ओरैबायदि मोजां मोजांखा आरोना सानस्रिबावनो होननाय मोनसे गित दङ बेखौबो ओरैबायदि मोजां मोनो आङो ओमफ्राय बेनो दङ होननाय मोनसे दं आरो जोङो बेखौबो जोङो न'आवबाबो दे दायो आङो आदानिफ्राय मोनसे खौरांखौ आं मिथिनो लुबैबावो जेब्ला आदाया मिनिस्ट्रिखौ सिगांनिफ्रायनो मावबोबाय थादों अब्ला आदाया अबे जायगायाव थांनानै मावहैखो नैबेखौ गुसुङै बुंना होदो दे अबे जायगायाव बेरायखो फार्स्टआवसो आं गुवाहाटियाव थांबाय गुवाहाटियाव मावबाय गामिनिफ्राय बिनि उनाव आङो पुनायाव ट्रेनिं लाहैदों पुनायाव ट्रेनिं लाहैनायनि उनाव अस्ट्रेलियायाव थांदों आं बेबो मोनसे ट्रेनिंनि थाखाय स्कुल अफ फ्रन्टियार मिडिया होननाय माने माब्रैहाय मिडियानि दारै जों इसोरनि बाथ्रा गाहाम बाथ्राखौ फोसावगोन बिनि बिसय आरो सिनेमा माब्रै बनायो स्क्रिप्ट माब्रै लिरो बेफोरनि बिसय आरो बिनिफ्राय मिनिस्ट्रिनि थाखाय आं जापानाव थांदों खननै खनथाम आरो बिनिफ्राय ट्रेनिं दं ओमफ्राय खामानि USA आव आं मोनसे ट्रेनिंनि थाखाय थांदों 5.1 अडिअ 5.1 बेखौ आं सोलोंहैदों बिनि उनाव USA आवनो खनसे थांबावदों माने प्रजेक्टनि थाखाय बहुत गोजान थांबाय ना आदाया दे आरो मा जायगायाव रासियाव थांदों आं प्रजेक्ट मोनसे लानानै रासियाव थांदों आरो बिनि अनगायैबो इजराइल थांबाय इजराइलाव खननै थांबाय बेनिफ्राय तुर्की आरो बेनिफ्राय थाइलेण्डआव बहुतबार थांबाय अबयसे थाइलेण्डआव जोंहा फिल्म मेकिं माबा दंमोन प्रजेक्ट आं प्रेक्टिकेल थांदों आरो बेनिफ्राय मा दानिया मा आदा दाथ' BBC आव दिनै बिथांमोना मोनसे आंनो रेसपन्सिबिलिटि होबाय हिसाबै गुड निउसनि थाखाय आं गुड निउसनि खामानिखौनो मावगासिनो गोदोनिफ्राय बिसुबानियाव 11 years आरो बिनि उनाव आं OM जों मावबाय 13 बोसोर ओमफ्राय दा आं इन्डिपेन्डेन्टलि दस्रा संस्थाफोरजों लोगो नांनानै मावगासिनो दंमोन क्रिएट इन्टारनेशनेल होननाय मोनसे बिथांमोना अस्ट्रेलियानि आरो आं माने अस्ट्रेलियायाव ट्रेनिं लानो थांनायाव लोगो मोनदों आरो बिथांमोनखौ बेनिफ्राय ग्लबेल मिशन होननाय बेफोरखौ मावगासिनो दंमोन आरो दा BBC जोंबो दिनैनिफ्राय माने ओरैनोथ' BBC जों कानेक्सन दंखायो गावनि हिसाबै खिन्थु माने अफिसियेलि आंखौ माने बिसोरो बजबनानै लाबाय आरो उदालगुरि खान्थालगुरिनि बिथांमोना ना आदा बिथांमोना उदालगुरिनिनो दा आरो नैबे उदालगुरि सिङाव थानाय BBC होननाय मोनसे गिदिर अफिस दङ बेवहाय आरो गोदानै मोनसे जइन जाबावबाय आदाया बेनो आरो बिथाङा बुंनानै लाखाबाय बिथांमोनखौ सिनायै रावबो गैया उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मिथिखाजोबो नैबेनो आरो बिथांमोनखौ जोङो जोंनियाव फैनायखाय जों बरायनानै लाबाय आरो दिनै नोंथांमोना नुबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो बेखिनिखौ भिडिअखौ
लाबोनानै बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय आरो ना मा दानिया मा